बे समाव स्टुडिय'आव आं सन्दना इस्लारि चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 17थि बोसोरसालिया जथुम्माखौ बेंटल जांग्रिखां फोथाराव खुंफुंदों। बे जथुम्मायाव काबादि आरो बुलुर गेलेनाय बादायलायनाय हाबाफारिबो लानाय जादों। बे गेलेनाय बादायलायनायखौ बेखेवफैदों 13 नं सिडली बियाबनि मानगोनां अमर बसुमतारी बिथाङा। दानिया फैदो खौरांगिरिनि गेजेरजों बिथां अमर बसुमतारीया मा फोरमायदों आबुङै मिन्थिना लानि। जोबोद गोजोननाय मोनदों आरो बयनिसिमबो बोसोर गोदाननि आंनि गोसो गोरबोनिफ्राय बेस्ट उइसेस जासिनाय थाबाय। दिनै चिरां जिल्ला एबसुनि दैदेननायाव मोनसे कनफारेन्स खुंनाय जादों। बेयाव लोब्बा लाखिनानै दिनै माखासे गेलेनाय जेरैहाय भलिबल, बेजों लोगोसे वुमेन्सफोरनि थाखाय बा महिलानि थाखाय काबादि, बे काबादिया दा जागासिनो दङ। दा बेखौ आं जोबोद गोजोननाय मोनदों। गासै बिथिङाव नायोब्ला जोङो जि गेलेमु आयदा, बे गेलेमु आयदाखौ जोङो माने बांसिन गोहोमै जोङो खालामनांगौ आं बेखौ सानो। आरो जेसेबांसिम जोङो गेलेनाय आयदायाव जों बारायलांगोन, जेसेबांसिम जोंनि देहा मोदोमफोरा थिग थागोन आरो फारसेथिं जोंनि जेनाखि मेलेमनि साननाय हनाय बेबो एसे रिफ्रेशमेन्ट मोनगोन। दा बेखौ नुनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों जे दिनै गुबुन गुबुन जायगानिफ्राय बेबायदिनो गेलेफैदों, बादायलायफैदों। बेयो जोंनि मोनसे प्लेटफर्म, जायखौ लानानै गोबां मानसिया गेलेनो सानबाबो गेलेनो मोना। दा बेयो जोंनि मोनसे प्लेटफर्म। दा बेखौ आं दिनै दिनै जोंनि लाइमोनफोरा गेलेनायखौ आं नुदों, जोबोद बाख्नायजाथाव। आरो बेबायदिनो ओंखारबोनांगौ आं बेखौनो खावलायगोन जे जों सान्थि परिबेस जानायलाय जोङो गासै बिथिङाव जोङो जौगानायखौ जोङो लाबोनांगोन। अकल गेलेनायल' नङा, फरायनाय आरो हारिमु राव जेखि माबा जोंनि जाथिनि थांना थानायनि जेनोखि गोनांथि बेखौ जोङो गोजौसिन थाखोसिम जोङो लांनांगोन। आरो जोंनि जेनोखि दानि डिजिटेल मुगानि जोहोलावफोर बिथांमोनखौ आं खावलायनो सानदों जेनोखि आवगुनि साननाय हनाय जोंनि सायावहाय मोनसे अन्ध अबिसास माखासे साननायफोर दंमोन। दा डिजिटेल जुगा जोंनाव फैबाय बा गावखौनो एसे माने साइन्टिफिक जुगनि जोहोलाव होननानै सानदोंबा गासै बिथिङावबो जोङो जौगाहोनांगोन आं बेखौ खावलायनाय थाबाय। आरो रायजो राजा सान्थानि गेजेरजों जोङो दिनै बेफोराव मोनसे जों मोजां परिबेस होनि बा बयनोबो जोङो दिनै गेलेनायनि आयदायाव गेलेनाय, फरायनायनि आयदायाव जों फरायनायखौ बोखांनि, हारिमुनि सायाव हारिमुखौ जों बोखांनि। जों गासै बिथिङाव जोङो साखा फारा जानानै मोनसे गेरेमसा हारि दानायाव जों मदद होगोन आं बेखौ नुदों। अकल जोंनि गेलेनाया बेयावल' जोबथायाखै, सिगांनिफ्रायनो दंमोन। दा बांसिनै जोङो इण्डियान नेसनेल टिमफोरावहाय बाहागो लानो हाथों। आरो बेखौ जोङो बेयाव बाहागो लानो हायोब्ला जोंनि हारि दानायाव बे मोनसे साप्लिमेन्ट जागोन। खारन बे नामा जोंनाव फैगोन, बे जाबाय हारि लानो हाथों। आरो बेखौ जोङो बेयाव बाहागो लानो हायोब्ला जोंनि हारि दानायाव बे मोनसे साप्लिमेन्ट जागोन। खारन बे नामा जोंनाव फैगोन, बे जाबाय हारि दानायनि मोनसे साप्लिमेन्ट। जों बे साप्लिमेन्टनि प्लेटफर्मखौ दिनै बेवहाय कनफारेन्सआव दिनैहाय बादायलायनाय होदों काबादि आरो भलिबल। बेयो जोबोद मोजां आरो बेखौ जोङो जेब्लायबो लाखिलांबाय थानांगोन। आरो बेखौबो जेरैहाय वर्क कालसार होननानै बुंदों, खामानि मावाबा मोनसे हादोरा थांनानै थाया। गेलेनायखौबो जोङो मोनसे कालसाराव जोङो एडप्ट खालामनानै जुदि लांनो हायोब्ला लाइमोनफ्रा गोबां सुबिदा मोनगोन। आं बुङाखै जे साख्रिखौल' साख्रि मोनगोन, देहानि बेनिफिट मोनगोन, नोंनि फरायनाय बे माबायाव एसे सहाय मोनगोन। हेभि गेलेयाबा नोङो लिमिटेड सानफ्रामबो एक्सारसाइस खालामोब्ला नोंनि माइन्ड फ्रेश, देहानि मोदोम जेनाखि नार्भस आरो जोंनि जेनाखि मोनसे बडिनि सार्कुलेसन ब्लाड बेफोरबो थिग थायो आरो साननाय हनायाव मोजां जायो होननानै आं सानो। नोंथांमोननि थाखाय बेखेवबाय गियाथि गाउन बान्सबारि रेन्ज मानास नेसनेल पार्कआव समायना दावराय जंगल रिजर्ट। बे रिजर्टआव नोंथांमोना जिप राइड, इलिफेन्ट राइड, टी टावार, रिभार रेफ्टिं, भिलेज भिजिट्स, फ्रिबेलि इथनिक फुड, माल्टि कुजिन बायदि बायदि सुबिदा थागोन। बुकिं खालामनो आरो गोबां मिथिनो थाखाय फन खालामनो हागोन 6900226214 9954961665 8638360282 9859161912 दावराय जंगल रिजर्ट मानास नेसनेल पार्क गियाथि गाउन।